एसे गोरा दे बुं। आच्छा दिनैनि बे नलबारि गामियाव दिनै जों हांख्रायहरनायाव जोंनिनो बिथां मिडियाफोरनि थाखाय आं गिबियाव साबायखर बावग्रोबाय। दा जोंहा दिनै बे गामियाव लेंहरनायनि जि उद्देश्य जोंहा बहुद फुराना गामि। दा बाहाय जोंनि बे ओनसोला बा जोंनि बे गामिनि लामाया बहुद गोग्लैसोनाय आरो बाहाय जों गोबाव समनिफ्रायनो जों भुगिबोबाय रायजो राजाफ्रा। दिनै गथ'फ्रा स्कुलाव थाङो, दा बिनि माखासे ड्रेस गाननानै थाङो, दिनै हाब्रु नाङो, साइकेल स्लिप जानानै गोग्लैयो। दा बेफोरबायदि बहुद खस्थ' मोनबाय स्टुडेन्टफ्रा। दा जोंनाव प्रुफ दङ बियो। आरो सोरबा हाब्रु ड्रेसाव हाब्रु नांनानै स्कुलनिफ्राय फैफिननांगौ जायो लामानिफ्राय। दा बेफोरबायदि अबस्था बहुद जाबाय आरो बेहाय। दा सरकारखौ मा खावलायगोन, मा खालामजानो लुबैदों? दा जोङो बेनो जोंना खावलायनाया। दा जों बर्थमान दानि जि सरकार रुलिं सरकार जोंहा बेखौ जथेस्थ' जों बेनि थाखाय जों लुबैनाय बे लामाखौ जाहाथे बे लामाखौ जों थांनाय गोबां सरकार जालांबाय, दा बेफोर मावनो हायाखै रावबो। दा बिनि बदलै दानि जोंनि रुलिं सरकार बर्थमान सोलिबाय थानाय दा सार CM सारमोनखौ जों जाहाथे जोंनि बे लामाखौ इमिडियेटलि मावनानै होयो। दा बेखौनो जोंनि रायजो राजाफ्रा खावलायदों। आरो अराय सम जोंहा बिनि गथ'फोरनि जि फरायनाय मानाय हान्थिनाय लामाफ्रा जाहाथे बेफोरबायदि अलखदाव गोग्लैया, आं बेखौनो बे मानसिजों नोंथांमोननि गामिनि समस्याखौ लानानै नोंथांमोन रायज्लायखांबाय नामा माब्लाबाफोर? बेखौ जोंनि जि लामा जि जोंनि उद्देश्यखौ लानानै माखासे रायज्लायदोंबाबो मावजोबनो हायाखिसै। माने बाहाय बिदि जोंनिबो माखासे बा सरकारनिबो माखासे जों बेखौ बुंजोबनो हाला। दा बिथोरनि खोथायाव जों मा जादों, दा जों पाब्लिक हिसाबै जों बेखौल' मिथिगौ। माने गोजौनि फारसे जों बिथोराव मा जादों जों बेखौ हमनो हाला। दा जोंनो जि नांगौ रायजोफ्रा जेखौ लुबैदों बे टाइमाव दासिमाव होनो हायाखै सरकारा। दा बेनिखायनो जों दानि रुलिं गभर्नमेन्ट बेखौ जों रायजोफ्रा दिनै एकदम लामानि थाखाय जाहाथे दालांनिबो समस्या दं। जोंहा नैबे बागमारा मोनसे दं होनो, बियो बागमारा दं। दा बे ब्रिजआ जाहैदों गावबाय, बिथोरावबो गावनाय दं, ओमफ्राय ओरै साइडआवबो गावजोब्बाय, रड नुजाजोब्बाय। दा बेयो हयथ' सानसे समाव बिराद गिदिर बिपद लाबोनो हागौ आरो। जोंनि पाब्लिकफ्रा बिदिनो बाजार खालामो, गारिजों माल लाङो मायो, थिग बेबायदि बिपद लाबोयोबा जोंहा बिराद खहा जागोन आरो। दा बेनिखायनो जों एडभान्स जों सरकारखौ खावलायदों जोंनि CM सारा जाहाथे बे इमिडियेटलि कयेक दिननि गेजेरावनो जाहाथे बे लामानि पारपसाव एसे मोजां खामानि मावना होयो। दा आं बेखिनिखौ बुंनानै आं थांलाय फैलाय लामाया जोंना नैबे एक्सुवेलि जोंनि बिक्रमपुरा ओरैनो 150 गननि बाराखा पपुलेसन। ओरै राजचन्द्रि 150 गन थाबाय, ओमफ्राय ओरै बर' निलिबारि हाबबाय। दा बेहाय 350 पपुलेसन जों बे लामाजों थाबायो। दा बेहाय साफ्रोमबो माने सुबुंफ्रा खस्थ' मोनजोबो। दा बेहाय जों बिराद माबा जोंनि माने जों माखासे कृषकफोर दङ, जोंहा बाजारा बेल', जों बिदिनो माल लाङो, साइकेलजों लाङो। सोरबा गरिबफोर थायो, गारि गरा गैया, बिसोर थाबायलाङो, हाब्रु गानाङो। बहुद जों खस्थ' भुगिनांदों आरो बे लामानि थाखाय, बेंटल बाजाराव थांनांगौनि थाखाय। दा बेखिनिसै आं उद्देश्यआ बेनो जोंनि नैबे सारा दं दै होनो बेखौ। बे सारा दैयाव जोंहा दा गासिबो मैयासो माने गारि गंसे फिरफिलिया सिमेन्ट लाबोनायाव बे दलांजों थांनो नागिरनायाव गब्र'नानै गासिबो सिमेन्टबो सिजोबदों आरो बेनिफ्राय मानसियाबो खुनुरुखुम बासायनो हादों। दा बेबायदि जराजेननो दलांखौ जों बेसे गोबाव सैज' खालामनो हाबावनो। दा बेनिखायनो जों लुबैदों जे जोंनि बे दलांखौ जिखुनु पार्टिनि मानसियानो जाया मानो जोङो नैबे दलांखौ एखे मोजाङैनो मोजां RCC कमप्लिट RCC खालामजानो जों लुबैदों बिबानगिरि बिथांमोनखौ। दा जों लुबैनाया बेनो। आरो जोंनि बे बिक्रमपुर नोलोबारि लामाया गासिबो गोदोनिफ्रायनो दिनै 200 बोसोरनिबो सिगां बे लामाखौ जोङो मोनसेबो गभर्नमेन्टनि एबा सरकारनि मोनसे अनसुंथाइ जों मोनाखै। दा मोनिखायनो जों दा बिराद दुर्भाग्य, जोङो बिराद दुखु फोरमायदों। दा जोंनि बे बिक्रमपुर नोलोबारि गामिया गासैजों गैयाबाबो नियार एबाउट 200-250 घरनि बारा दङ। आरो फारसेथिं ओरैहाय जोंहा बे रानिसुन्द्रि होननाय दङ। रानिसुन्द्रि गामियावबो गैयाबाबो 100 घरसो दङ। बिथांमोनहा बे लामाजोंनो थांलाय आरो फैलाय, स्कुलाव थांनाय, कलेजाव थांनाय
साख्रियाव माबा डिउटियाव थांनाय जिखुनु बे लामाजोंनो जोङो दैस्लुं हाब्रु आरो गासै माबा बाइकजों बाला सारफाव जानानै हाब्रु सारफाव जानानै जोंनि फरायसुलि गथ'फ्रा गासिबो बिदिनो बिराद नानान सास्रि जायो बारजों अखाजों जोङो बे लामाजोंनो हाब्रु दैब्रु थाबायनानै बाजार खालामनाङो बे लामाजोंनो जोङो बिदिनो बाजाराव थाङोब्लाबो बिदिनो बिराद खस्थ' सेन्देल गानजाया जुथा गानजाया लंपेन्ट गानजाया बेबायदि जराजेन्न अबस्था जोंनि बे बिक्रमपुर नोलोबारि लामाया नोंथाङा दा बेखौ सलुसन खालामजानो लुबैयो नामा बेखौ सलिउसन खालामनानै लुबैदों जोंहा दा सिगाङाव BPF पार्टि थांदों ओमफ्राय नै दा जोंहा UPPL फैदों आरो बेनिफ्राय दा BTR जितु दा जोङो बेखौ लुबैदों जोंनि बिफानगिरि बिथांमोनखौ जोंना चिफ जायनि फलाव बिथां प्रमद बर' बिथांखौ जोङो एसे नायखंख्रि जानो लुबैदों नायखंख्रि हरोबा जोङो नथै आनन्द मोनगोन जों गोजोननाय मोनगोन दा जायखियानो मावा मानो बे खामानि मावनायाव जोंहा जथेस्थ' मदद दं हेफाजाब दं दिनै जोङो लकेल MLA बिथांनोबो जोङो गारबाय दरखास्त होबाय जोंहा लकेल जोंहा EM दं सार फेरेंगा बिथांनोबो जोङो गासिबो माबाखौ होबाय आर'ज बिलाइखौ गारबाय आर'ज बिलाइ गारबाबो बिथांमोना थांगोन र' नायगोन थांगोन र' होनैनो दिनै जों एखे बोसोर फरायनानै दिनै 2.5 बोसोर बारलांबाय जोंनि बे दा नायफैयाखै सासेबो नायफैयाखै दाबो ओरैनो बिथांमोना फैयो थाङो बे जिनिसा स्पट जे दिनै बे दलाङा बायनानै मैया फिरफिलिनि ड्राइभारा जोबोरैनो जखम मोनदों बिथाङा सिमेन्टजों एखेबारे नारसिन जानानै जानजियाव मोनसे गोदोनायाव मोनसे आथिङाव मोनसे नारसिन जानानै बेखौसो बोखांनानै गंबेसे दालाङा गाज्रि जानानै दं जोंनि दालाङा नाम्बार 1 बे मोनसे ओमफ्राय बै स्कुल गुदियाव मोनसे माबा दङ कालभार दङ बे गंसे ओमफ्राय बैयाव गेजेराव मोनसे दङ नैबे बेखौबो बे साइड बाम होनाया जायाखै बेयाव फुरा हा होनांगौ गोजौ खालामनांगौ बोरैबाबा साइकेलाबो बे दुद्रुना गोग्लैयो बबेबा माबायाबो गारि साइड खालामलायनांगौ जायोब्ला बे गारियाबो एखे खुनुरुखुम गंसे थाथ'नानै गंसेयासो बारगोलायनांगौ बेबायदि जोंना माबाजों हांख्रायदों जों बरायगोन जि सरकारानो जाया मानो जि लिडारानो जाया जायखि कन्ट्रेक्टरानो जाया मानो जोंनि बे लामाखौ मावना होयोब्ला जोंहा खुनु बाहाय माबा गैया मतभेद गैया आरो बेनिफ्राय जायजोंनो मावगोन बिथांजोंनो जों रायजोआ बयबो जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा जेब्लाबो मदद हेफाजाब होगोन होननानै जोङो बोसोन होबाय जोङो खोथा होबाय आरो बिथांमोनखौ दैज्लां बोथोरावहाय नैबे नोंसिनि गामिया अखा हानाय सिजनाव माबायदि खस्थ' मोनो थांलाय फैलाय ओमफ्राय ओरैनो आच्छा थिगानो मोजाङानो जादों सोंनाया दैज्लां बोथोराव जोंनि आइनुदिया एसे दैया बारा अभार जायोब्ला देरोब्ला बेजों नैबे सारा दै होननानै बुङो बे सारा दैजों हाबफैनानै बे थांख'नो हायाब्ला बे साजों बोहैयो गैयाब्लाबो जोङो 2 फुट 1.5 फुटसो दैया बे जों बोरि साजों बे न' उसुं सेर गासिबो थांजोबो फुख्रिनि ना थाया दाउ अमा फारौ गोजावलाङो नैबे बिदि अबस्था नैबे दालांखौ जोंनो नांगौ आरो नैबे लामाखौ जों गुवार खालामजानो लुबैदों लामायाथ' हाब्रुनि खोथाखौथ' बुंनांला जायफोर माबायो बिथांमोन मिथिगौ जायफोरनि लामाया जेरैहाय हाब्रु जायो बिथांमोनहा मिथिगौ साइकेल बारजाया गारि लांजाया बेनिफ्राय जों बेखौ नुबोदों जोङो गिदिंबाय दा रिजार्भ ओनसोल कंग्रिं ओनसोलाव रिजार्भ माबा न' सिङाव थांनाय माने एखे हाग्रा सिं माने एखे खुन माबासिम जोंहा माबा फाखा रड जाबाय CC ब्लक जाबाय जोंनि बे पुराना रेभिनिउ 200 बोसोरनि सिगांनि बसत खालामनायनि 300 बोसोरसिम जों बे रायजोआ जों बसत खालामदों आयंमोन थैलांबाय आबौमोन थैलांबाय आफामोन थैलांबाय जोंबो नै दा बोरायबाय अब्लाबो 300 बोसोर बायदि जानानैबो जोंनि बे माबा लामाया दासिमबो जुदि जेबो सिंसाखोर गैयाब्ला जोंखौ जुदि अनसुंथाइ जानो अनाब्ला जोङो सोर बबे गभर्नमेन्टखौ जोङो आसा खालामगोन सोर गभर्नमेन्टआ मावना होफैगोन जोंनो जोंहा दुखु दङ रायजोआ गैयाब्लाबो जोंनि बे बिक्रमपुर LP स्कुला दिनै भट केन्द्र भटखौ जों बाव होयो बाव गैयाब्लाबो 1100-1200 जों माने भटार्सफोर दं आरो मा बे जोंनि बिक्रमपुर LP स्कुलनि भट सेन्टाराव दा बिदि दं बे जोंनि गामियाव 250नि बारा दं न'खर बे रानिसुन्दायाव 100निबो बारा दं आरो बै बर' निलबारिया बेजोंनो थाबायो बेजोंनो हाथाय जाहैयो बेजोंनो फैयो
बेजोंनो बै पानिगावआव थाङो किसुमान मुसलमानफोर दं आरो किसुमान राजबंशिफोर दं बेजों थाङो बिराद खस्थ' बेस्राफोर जोंनि समस्तिया 13 नं चिरां समस्ति सार जयन्त बसुमतारीनि समस्ति सावराय